नगनि बराव दंनि साक्थार मुंगोरैनि बागै ग्राकसाला आम्बासा प्राइमारि हेल्थ सेन्टारनि सिमे गलाय दलाय हांकर साक खामनगो थांमानि लामावो आचेमानि लगिनो थैकिया खरकसा ज्राय फियाबा पार्टी मुंनो तैयै आम्बासा प्राइमारि हेल्थ सेन्टारनि साक नायनाय डॉक्टर बिपा सारियांनो याक्षी सुरका नुखुंनि बरक रक आबोनि बागै पाइथगो पार्टी मुंनो तैयै ककफिरक मुंगरखा डॉक्टर बिपा सारियां नक निकेबो बरक खरकसा साक खामिया अंगै थै खेनो साक नायने रकनो बेरजागो माजरा बाइ लिसबिट के चालगै लाहार पार्टी मुंगो गलाई थै केबो साक खामनकनि साक नायने रकनो बेरजागो माजरा केबोनि चुराय ड्राग सावै साक खामिया अंगै थै केबो और साक नायने रकनो माजरा बेलायो थैनाय नुखुंनि बरक रक फियाबा नकनि बरक रकनि खे मुंसा खलायथे ग्रिदा आबोनि बागैदा साक नायने रकनो मां बेलायखा आसक माजरा लुकुरक जरा तंसानि साक खामनगो तुबुया अंगमानि चायाबा तामुनि बागै साक खामनगनि साक नायने रकनो बेरजाखा माजरा अबनो तुइनो तिनि कक थाइसा थाइनि तुबुइ फाइके लुकुरकनि बागै कक्टमा आम्बासा बुखाक्सिनि बागमारा आमसानि कक्टमा ग्राक सालो बागमारा बनपुइ बुल हालाम पारा आमसानि मंगल रामरियांनि बिहिक रेबा मारकनो जुराय आचार्यनानि बागै आम्बासा साक हामनगो तुबुमानि कक्टमा फियाबा तांसालनि सिमि बहक साजागनानि चेंफानो अ हामजुगनो साक हामनगो तुबुयावै नगनो जुराय आचार्यनानि बागै चाइटक लाइख्या नकनि बरक रक पाइथगोते मुंसा लामा गरि एंजागै ग्राक साल्टिपरा आम्बासा प्राइमारि साक हामनगो तुइ फाइके बनो नकनि बरक रक हामजुगनि क्रिटिकल कंडिशन नुगै लगिनो हामजुगनो गलाय हांकर साक हामनगो रहरका डॉक्टर बिपा सारियां पाइथगो गलाय हांकर साक हामनगो थांमानि लामावनो बाखा अ हामजुग खरकसा जिराय बोसा फियाबा आचायमानि लगिनो थैया अ जुराय आबोनि यागुला हायनो हाय आम्बासा प्राइमारि साक हामनगो तुबुइ फाइके बनो नकनि बरक रक जिरायनो चेकआप खलायमानि यागुलो थैया हानि साका बरकनो डॉक्टर बिपा सारियां फियाबा पार्टी मुंनो तैयै डॉक्टर बिपा सारियांनो माजरा बेलायख्या जिराय थैजानाय नुखुंनि बरक रक फियाबा अर साक नायने रकनि तामु चाया दं नरकनो वान सुकै नायसिदि लुकुरक आबोनि बागै पाइथगो स्रांसालो पार्टी मुंनो तैयै ककफिरक मुंगरखा डॉक्टर बिपा सारियां मैया फरो तांनि गांगे खरकसा जराय थिके जोंबो ट्राइ खयो जराय दंनो माने जों जेसें मानसा खरकसा बर फ्रि दं लाया जों जे मानसा कलम थिखला लायो बर हमो थांनानि ओंके अ थानि जे कक्सिन चामु कासाका अबनति आं गनि माने बखाते साना मुसुङो ओंके कक गांगे बरंनिबो पारानि हाचालो गांगे बरं खरनो बंनि सारिकनि जे माने हस्पिटाल तुबुमानि आबोनि सिगां बिनि सारिनि सिमिनो बंनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाचाल नि बरं तुबुलियाना नंगो बरं अनेक ट्राइ खयो जा बरं साका जे बरं नंगो ट्राइ खय जाखने नंगो ट्राइ खय जे फुट इंलिया आफु बरं किन्तु हस्पिटाल तुबुखा हस्पिटाल सपायते नि अलरेडी बरं फुङाव सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हस्पिटाल सपायो ता ओंके आजराव बंग लगिनो एग्जामिनेशन थायका एग्जामिनेशन थाय लगिनो साका जे माने जेराय अलरेडी बिनि आं हार्ट साउंड खोनालिया अलरेडी जेरायनि माने डिस्ट्रेसनि दङते आं जेखौ नायखा बिनि आं कोनोसे माने खरां खोनालिया हार्ट साउंड खोनालिया गांके बुमा अलरेडी एडजस्ट जा बुमा खा तेकाइसानके माने बयस दिलामा 39 इयर्स डकुमेंटेशन of गांके ओंकाय तामनि बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर मानिया उनि दङ आबो हायजा फानकरि एकदम एडजस्ट जा तानि के बरं नियानो माने हरनिसिनो डेलिवरी ट्राइ खैजा बरं ओंके लगिनो आं गंनो रेफारि रहका तानि के फिटल डिस्ट्रेस तो माने आं गंनो अलरेडी नो रेफारि रहका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नानि मानो बा एनआईसीयू माने बंनि निकु केयर नानि मानो आंबो आं गंनो रि रहका बिनि बुमानि बागिबो चेरायनि माने तामनि गाहाम आउटकाम नि बागि आं गंनो रि रहका किन्तु थांते नो बरं बाखा लामा बाखा गबरं जे फुदिसाव सपाय थांके आफरो चेराय अलरेडी नो डेथ कुनो बनि हार्ट साउंड तो करि नो बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आधार करि हके आबो माने आं बुमानो बसाका बुमा संनो बां पार्टी नो माने ताहनानि बुजि रेखा पार्टी नो बा आं साका इनफॉर्म खायगा अलरेडी नो अब माने ताहनानि नो चेराय करि खायनि आं बंग डिक्लेयर खायगा डिक्लेयर खायबि माने उलसे आबो उलसे बेबा पेपर वर पाइसे आबो उलसे आं हॉस्पिटल या करो
खरकसा साक खामियानो मोथाङै नाराकनानि बागै खरकसा साक नायनाय गाहाम बुसुक जराते कलम खिख्लायै जायटक मुंनाहार आबो खरकसा साक नायनाय सिमिनो सायमानो फियाबा कक हिनके हायसे जरा तंसानि साक खामनोगो तुबुया ओंमानि साकनि चाया एबा नुखुंनि चायानो बुइनो बेरै थैनाय बरकनि लांमा किफिलि फाया आबोनि बागै साकनि चायानो साकनो नुगै गोतालवान सुपुं बायखे फायनाय जरावा आबाहाय चाया ओंया दैखे सेनानि नांनाय याब्रि आबो से सिनाय नुकने बरकनि तंमुंते सिनिमुं Bureau Report Chini Khorang